बिथोरनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै दोन जाहाथे भिडिअ हगारनायनि सिगांग्रो नटिफिकेसन थांहोनाय बायदि। चिरां पुलिसनि हानजायारि रुजुनायाव एडिएल, एसपि, एसडिपिअ बिजिनि साब-डिभिजनआ दैदेननायाव मोनसे नायबिजिरनाय बेखेवो। ड्राइव्स बेसाद खालामनाय 2/5/2021 WEF-11 एएमआव राजा लामा सालमारि बिजिनि थानानि सिङाव थानाय मुवा फानथिंग्रा सासे उत्पल सरकार, 38 बोसोर, लेट साजन सरकार, गामि आफासारा भिएस आरो जिल्ला बङाइगाव गिदेरफाद खालामो आरो बेनि गासै नागिरना मोन्नाय मुवाफोरा जाबाय 5 फ्लेश साब केसटन, 57.49 ग्रेम स्पेस फ्लाइटिप साबसेट केस, 31,301 अप्प' मबाइल हेन्डसेट। बड'लेण्ड बुब्लि रादाब नखरनि सासे राफोद केमेरा खेबग्रा चरन बसुमतारिनि आंगो बिफा हरकेश्वर बसुमतारिया मैया बेलासि 2 रिंगायाव रुंसारि जाबाय। गोबां समनिफ्रायनो बिथाङा हरकेश्वर बसुमतारिया माखासे गावनि देहायारि हालोदनि सायावनो गावनि जिउखौ अबथिरा खोमानानै लानाङो। बड'लेण्ड बुब्लि रादाब नखरनिफ्राय हाजासे दुखु फोरमायहरनाय जादों। रुंसारि बिथांनि जिउआ सोरगोआव आलो गोजोन थाहैयो। 58 नं इउपिपिएल बियाबनि बिजाथि लेंहराम बिथांखौ देरहासार जानायनि थाखाय जायगानि रायजो-राजाफोरा बरायदों एबा बिबार माला एबा आर'नाइ सोनानै बिथांखौ बरायदों। धेमाजि जिल्लानि 114 नं जरनाय समस्तिनि बिजेपि दोलोनिफ्राय बिजाथि फुबन बरुवाया 1,10,435 भट मोननानै देरहासार जानो हानाय खौरांगिरिफोरनि सिगाङाव रायजो-राजाफोरनि गेजेराव गावनि गोसोनि बाथ्राफोरखौ रायजोफोरनो बुंफोरनानै होदों। गुवाहाटी मुलुग सोलोंसालिमा गासै फरायसालिमा आरो सोलोंथाइ फसंथानखौ मे दाननि गिबि हप्तानिफ्राय ओनसोलनि थासारिखौ नायनानै अनलाइन/अफलाइन थाखो लानो खावलायदों। आसामखौ लाफानानै गं -द' रायजोआ माबोरै अखा हागोन होनना सांग्रांथि खालामदों होनना बोथोर बिगियानआ बेफोर रायजोनि सुबुंफोरनो सांग्रांथि थानो बोसोन होदों। बोथोर बिगियानआ मिथिनाय बादिब्ला 5 मेसिम आसाम, मेघालय, सिक्किम गोब्राब अखा हागोन। बेनि अनगायैबो फ्रिजनि गेजेरजों बोथोर बिगियानआ फोरमायनाय बादिब्ला 3-5 मेनि गेजेराव सोनाब बंग आरो अडिशायाव माबोरै अखा हागोन। ओरैहाय 4 मेआव अरुणाचल प्रदेशआव माबोरै अखा हागोन मिथिहोदों बोथोर बिगियानआ। 58 नं तामुलपुर बियाबनि इउपिपिनि बिजाथि लेंहराम बर'आ देरहाखांनायनि उनाव रायजो-राजाफोरनि अनसायनाय मोननायखौ गोजोननाय मोनदों एबा रायजो-राजाफोरखौ साबायखर बावहरदों एबा गोजोननायखौ फोरमायहरदों रायजो-राजाफोरनो। चापागुरि बियाबनि देरहासार जानो हानाय उर्खाव गोरा ब्रह्मआ देरहासार जानो हानायनि उनाव गावनि फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों रायजो-राजाफोरखौ साबायखर बावदों। 2021 मायथाइनि आसाम बिधान सभा बिसायख'थियाव 63 नं चापागुरि बियाबनिफ्राय देरहासार जानायनि उनाव आं जोबोद गोजोननाय मोनदों।
बेनि थाखाय आङो चापागुरि बियामनि गासै रायजो-राजाफोरखौ आंनि खुलुमनायजों लोगोसे साबायखर बावहरो। रायजो-राजाफोरनि बे अननाय आरो मददखौ आं अरायबो गोसोआव लानानै हाबा मावलांनो नाजागोन। फैगौ समाव बे देरहासारनाया आंगो गोजोननायजों लोगोसे मदद बिनाय खोख्लैनानै होबाय। बेफोर गासैबो बिथिङावनो गोसोआव लानानै आं अराय गावनि मावनां बिबानखौ रुजुननो नाजागोन। बयनोबो खेबसेयैनो खुलुमनाय आरो साबायखर जासिहरनाय जाबाय। बिथाङा बेबादि बुंनानै रायजो-राजाफोरखौ साबायखर बावहरदों। आसाम रायजोनि कंग्रेस दोलोनि आफादगिरि रिपुन बराया बिबाननिफ्राय आजिरा लाबाय एबा बिबानखौ एंगारनानै गावबो दलरै जिरायनानै थानो सानबाय। बिथाङा